হদনি নগরাই খাতারও যারা দর্শক দম নাই বন্যাতি দম নাই Sang por bahain berai hota awas akhari sabung tan tunggu aro ni bising banget sini ku sabut tidak Omong ke tunai rawa bone rawa dian kaisa. Ini Kathar Buisuterni Pandani Opera Tei Utang So Asukjak Maharaj Santi kali ini saya Acukjak MLA Rok saya Acukjak MDC saya Acukjak Hodoni Opera Rok saya Acukjak BC Chairman saya Puskalga Acukjak Ani Rangcakni Takuk Bufungsong Ini adalah khasnya জীবননি Ang Boria Tero Mutu Hai Manjang Mane Tino Puila Belai Ang Hambayu Tara Program Sontanai Romo Te Hodan Okra Romo Ano Katarui Ano Nimotron Khemani Bagui Te Thaimano Khemani Bagui Ang Belai No Romo Hambayu Ang Bisikok Saglat Sini Jen Narmani Sini Ani Dikha Guru Maharaj Itoji Saitangka Angkok Thajana Sanai Udo Parono Je Nijini Dofano Sumro Khama Khainai Nijini Je Kaltano Khama Khainai Tini Uthar Horiani Tero Jumzara Phaimanjak Phainai Joto Ani Khadani Takuktai Buksong Borona Kaisanu Poinai Nijini Omung Samung
निजिनि धर्मनो जों रक्षा खालामनानै जरा सफायगा बयनि सोलोंगै जों बे इंलिया निजिनिल' जोंनि जे जामुं तमुं धर्म जों जतन पालखायै जों दिनै समाय दाङै थानाय जोंनि धर्मनो जों जोंनो निजिनो रक्षा खालामनाय उनि आखाय जोंनि दंस गथाय दङ कारन जोंनि महाराजी साइथांगा जोंनि जे दाबुंनि सिख्ला चालायो जोंनि भबिष्यत जों धर्मनो जों मानिलायानो बागै जों अख्रारावनो जों मानिलिया जाख्रारावनो मानिलिया आमायनो बागैनो जोंनि चेनेलाव दंसनि लामा थांदोंखा आमायनो बागैनो जों जारा सिख्ला चालायो जारा समाजनि जारा शिक्षित वांसुंनो जरा सफायगा जों श्री सिटिनि सिं जारा जोंनि पूर्वपुरुष जे धर्मनो पालन खालामनानै ओ धर्मनो जों रक्षा खालामनाय दाबुंले आं निजेबो आं सायमानै 23 बोसोर सिगां 2000 आं निजे ख्रीष्ट धर्म ग्रहण खालामनानै परे आं निजे बुजिखा ओ धर्म जों जोंनि समाज जोंनि दफा गोलोमनानै दङ आं निजे बुजियो महाराज चित्त महाराजनि थाने आं फाय दिखाना फायगा आं नायना गयना नायो जत आं निजे सायमाखा आं निजे बोखावा वान समनि फायगा जोंनि दफानो दै गोलोमनानै लिया फायसिदि याक बा याक रम लायो जों जरा सफायगा दाबो जोंनि दफानो रक्षा खालामलांसिनाय होनो आं निजेनि वान समखौ आरो क्या बासाया आरो महाराज वानो बुझखाया किन्तु आं बिनि थाने आं फायै बिनि थाने मन्त्र दिखानांगौ आं दाबो जे बिनि नागारगौ बुझखांगौ आं जे खोथां दंसा जोंनि दफानो जे जोंनि आगे श्री सिटिनि धर्म खायथांनानै मना आं रक्षा खायथांनानै दे आं फोथारमुं दङ जे आंनि बाबु आंनि आमा आंनि बंश'सि दाबुबो हिन्दु धर्म जागाय जारा महाराज साइथांगा फादार परिनानै बागै शिक्षित खायनानै बागै हरमानै जोंनि गार्जेन किन्तु बर'नि हयदे शिक्षा दीक्षानि परे जे तमुं जामुं जतसे सोलायजाक फायसो बेलायनो दुख नांगौ ओ दफारक कमानि लोंखा जों फारि सिसासिनाय ओ सिख्ला चालायरक फारि जों दाबक दिनैनि सानो जों समाय दाङै जोंनि दफारनि रक्षा खालामनो बागै जोंनि धर्मनो रक्षा खालामनो बागै आं अकर्मखौ खबरनाय जों हामिया मानै फेकजाना मानै बे सपना मानि दं जों दिनै ओ बाबा गरियानि थाने जतन बिसर्जन खायै जों थांनाय नै समाय दांलायनाय दे जोंनि दफानि थाने दा गायसां गयनाय जे थैरि मानि जोंनि बुकुं भारतआव थैरि मानि दिगिखाय जों गोरो किन्तु जखन बिपदाव नांगौ কোনো एक्सिडेंट नांगौ কোনো अपारेशन खालामनांगौ थै जखन नांथ्र'गाय जिबियाव नांथ्र'गाय आफोरखौ थैनि बागै खबर बागै जों नायथ'गायो किन्तु थैनि फुरगाय जोंनि जारा बुकुं भारतआव जों थैरि बाजाखै आगौ गैया आं उनाव गयनाय
তিনি बाबा गरिया गोथार तेनि दिनाव जत चिनि जारा दफाराम फिनां कयनाय जोंबो फायदि थैरि लायनाय थै माने हरसा बरमा जीवन दान रिमानो थै गरि गागाय जे बरक एक्सिडेंट नाय जे कोनो गाड़ी एक्सिडेंट नाय ऑपरेशन खालामनो थानाय थै गरि गाव बरम मानसि माया आबान बागैनो जतनो कयनाय फायदे जोंबो बयनि दफाखायनो थै बिलाइखिनि जोंबो आगलायहै आं जतनो कयो आं बाय जतनो नगनो बाबा गरिया शांति तंथं चिनि तिरफा हास्तेव जतनो नगनो शांति तंथं मते हनै आं जतनो कसारो खुलुमखा जतनो हामबाय हामबाय खान